मानसिनि जिबन सासे जालांबाय आरो बियो। तो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथावना आपडेट लानानै फैदों आरो लोगोफोर। तो फेसबुकआव मोनसे भिडिअ नुदों आं सासे बर' आइजो सानै गथ'नि बिमा माने मासे जिबौआ संनानै अबथिरायै जिउ गोमादों आरो। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे जाथायखौ नुनानै गोबां माने दुखु मोनदों। दा बेफोरबायदि माखासे जिउनांफोर जाय जिबफोरजोंबो मानसिया रुंसारि जानो गोनां जायो, अबथिरा माने गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जायो आरो। तो जिबौआ बांद्राय गिदिर नङा, जिबौखौबो मोनहादों आरो जाय आइजोखौ सौदों, जाय जिबौआ बे जिबौखौबो नुदों। तो लोगोफोर नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन, बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। हेलो लोगोफोर, नै जोंहा बिबोनांनि जिउआ गैला, दिनै जिबौआ सौनानै थैबाय आरोना लोगोफोर। नै जिबौखौबो बेसेबा नागिर मोनबाय। जाखाबाय नालाय मानसिनि जिबन सासे जालांबाय आरो बियो। फिसाजो सानै थालांबाय, सासे गोरलै थालांबाय। दुखुनांथाव लोगोफोर। थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय आं बेवहाय क्लियारलि जाय आइजोनि बे सहखौ दिन्थिनाय जायाखै आरो। दा बिनिबो भिडिअ क्लिप दंमोन, आं नोंथांमोननो होआसै मानोना इउटुबा गोबां माने दानिया बिराद चेकिं खालामोसै आरो। दा बेफोर गाइडलाइन्सखौ मानियाबा एसे प्रब्लेम, थारमाने मा होनो एलाउड खालामा आरो ना, इउटुबा बांद्रायखौ एलाउड खालामा। गोबां माने चेकिं जाबाय दाना इउटुबाव। थेवब्लाबो आं नोंथांमोननो सावगारिखौ होदों, फट'खौ। नैबे आइजोआनो। तो थारैनो जोबोद दुखुनांथाव। बेफोरबायदि जुदि जाथाय जायोब्ला, दाथ' दैज्लां बोथोर, बे दैज्लांनि समाव गोलोम बोथोराव न'फ्रावबो फैलाबायो जिबौफ्रा, फिसा फिसा जिबौफ्रा। माब्लाबा समाव जिबौ गल होनोना, गोमो गोसोम थायो, बेफोरबायदि जिबौआबो न'फ्राव हाबलाबायो। दा टर्च सुनानै नायनांगौ जायो आरो माब्लाबा समाव पायखाना लेट्रिनफ्रावबो हाबनानै थाखुमायो आरो। दा पायखाना लेट्रिनाव हाबनायनि सिगां बेफोरखौ एसे नायग्रोनांगौ। थारमाने लान्जायफ्राव बोरैबा गासनफ्लांबानो बिसोर सौवो नालाय। दा बिसोर साननो गोनां जाहैबाय, दा जिबौ सौनायाथ' लोगो लोगो थैया, जेसेबां गिदिर बिस गोनां जिबौआनो जाथों, माने लोगो लोगोथ' बेफोरबायदि माने अबथिरा रुंसारिथ' जाया, एसे गोबाव थायो आरो। 12 घन्टासो बेफोरबायदि सम थायो। 12 घन्टा, बबेबा जिबौनिया माने 24 घन्टा। जिबौ लायै जिबौ आरो ना, फिथिगमफोरना एसे बेलेग जायो, कारासिन जायो बिसोरनिया। दा बेसेबां समाव कबिराजनि गेजेरजोंबो हायो सोरबा बायदिया, आरो सोरबा बायदिया दानि जुगाव साइन्टिफिक हिसाबै डक्टरफोरनावबो बेफोरबायदिखौ गोख्रै लांनायनि राहा लानांगौ आरो। बेयाव जानला मोनला बेफोरबायदि जिबौ सौनाय मानसिखौ मोजां जागोन आरो आथिंफ्राव दिरुंफोर खाथाबनानै दोननाय, हाख्लाबनानै थै बरननाय, अर सावना होनाय, बेफोरजोंनो हामगोन होननानै दा बेफोरबायदिखौ दा फोथाय, माब्लाबाबो दा फोथाय। दा बेफोरबायदि जिबौ सौनायनि गेजेरजों जाया दे। आथिं हाख्लाबनाय, जिदुं खाबथानानै बिस दिहुननाय, दा बेफोरबायदिया जाया। लोगो लोगो मेडिकेलाव लांनांगौ आरो। दिनै गाबोन मेडिकेलावनो हायोसै बेफोरखौ। दा बेफोरबायदि राहा लानांगौ। दा जिबौ सौनाया लोगो लोगो बेफोरबायदि माने डाइरेक्टलि रुंसारि जाया आरो मानसिया, जिउआ गोमाया, जिउआ गोबां सम थायो। दा बेफोरखौ हुसियारै गाव गावनि एसे थाल लानानै जाय नायग्रा सुबुंफोर न'खरनिफ्रा बेफोरखौ माने गोख्रैनो फाहामथायनि राहा लानांगौ आरो जिबौ सौनायनि खार'ना। दा नेनायनि सम होयो, बहुद सम होयो जिबौनि बिसआ, खिन्थु जों माखासे गोरोन्थिनि थाखायसो बेफोरबायदि रुंसारिबो जानो गोनां जायो आरो।
दा खाफालनि लिरनायबो थायो माब्ला समाव मानसिनि जिउआ मा जायो रावबो मिथिस'नो हाया आरोना खाफालनि लिरनायावबो दा बेफोरबायदि जानांगौ जायो खोमा सोरबा सोरबा दा माने बुंस'नो हाला दा नैबे आइजोआ रुंसारि जालांबाय 2 गथ' थालांबाय थारमाने बेफोरबायदि आदा बैसोआवनो रुंसारि जानाया गोबां दुखु गोनां आरोना थ' खाफालानो बेबायदि ना जानो गोनांखौ रावबो मिथिया दा मोनथिला आरो दा बिनि सायाव बे जाथायखौ नुनानै गोबां दुखु मोनबाय दा नोंथांमोना नैबे आपडेटनि सायाव बा नैबे जाथायखौ नुनानै मा फोरमायनो सानो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर।